हाजोखौ नुब्लानो गोसोखौ गोजोन मोनलायोना फैसा लायो फैसा लायो बेयाव बिदिसो पिकनिक जाग्राया जायगाया फैना लोगोफोर नायदो नै गोजाननिफ्राय आं देखायदो समायना भिउ Disco, disco, disco. Saya nggak kenal orang.
Wah, puteri mulakan. Ayo, mata tawa, kalian. Ayo, di mendasar. बिराद स्ला लोगोफोर अन्थाइनि दैया दैनि अन्थाइया बिराद स्ला जों बारनो हाया नै बेयाव एसे खोनानै दोननाय दं बलमानफोरा खोना दोननाय अन्थाइनि बान्दो चिरसा दैसानि सायाव गालिना गोरै नागिरो लोगोफोर चिरसानि दैयाव लोगोफोर चिरसा दैमानि दैयाव गथ' गोरलैफोर बादि गेलेदों नै डिग्री जानो फैदों बिराद गोबाव जाबायमोन जाबाय खोमा 20-30 जाबाय खोमा चिरसा दैयाव फैया